ओमफ्राय आइया मानो दाबो सफैयाखै दिनै थै बांद्राय स्टिं स्टार खालामबा बायोलै आङो न'आव थांबानो जासै दारमासथिनि रिलेक्स खालामबाथाय नायनोनो बायोलै आं दाना आंनि हाथरखि बेबि नोंखौसो लेंहरनो गोसो जाबायलां लेंहरनांसिगोनलै ओमफ्रायथ' दख'ना बायहैनांगौमोनलै बेबिनो आयै सना बैसागु फोरबोआ फैगासिनो ना खम समायगोनलै आंनि सयथिबो बेबिखौ दिनैसो ओंखारबायलै आब' नोंखौ दिनै ओमफ्राय आं दाख्लैबो फन हरदोंमोन नोंखौ नों मानो हमदिया आंनि फनखौ दाख्लैथ' आइयाबो एसे रागा जोंदोंमोन ना नै बिब'खौनो ओमफ्राय दिनैसो नायफिनदोंबाय गावहा सरिलै आब' आंबो फैनाय जायासैमोन ना जेबो नङा दे आगै फै हाबफै सिङाव थांदिनि नांथ'ला आइयाबो थाब लिंहरदोंमोन ना ओमफ्राय नोंखौ खेबसे नायनो होननानैसो फैखादोंमोन आङो ओमफ्राय नों आइनो खिन्थाबोआखै ओहो आबैमोननावसो थांदोंमोन ना ओमफ्राय डाइरेक्ट बिथिं हाबफैबाय आङो दे बिदिबालाय राजा थांदो न'आवनो आइया दा रागा जोंलायगोन ना एबार खनसेयाव आइजों फैनोसै आब' नोंगुमैयाबो गैयाना दहाय फुङावनो ओंखारलांदों जेबो नङा दे आब' आं फैखागोन ना एबाराव ओमफ्राय सा लोंनांसागौमोन ना नांथ'ला दे आब' एबार खनसेयाव डाइरेक्ट ओंखामखौनो जाफैनोसै आङो दे होमबालाय हाबाब बिहामजोआलाय सोर सेंग्राजों रायलायखोसै ओमफ्राय माखासे जाग्रा हरफादोंमोनलै आबैया लाखिदो आब' मानो हरफालायनांगौमोन दिनै गावसोराथ' फैया बिहामजोआबो मिनि मिनिसो रायलायबावलायदों र' आबा गैयाबा बिदिसो ने आबा थाबाबा मिनि हाले हाले आरो नै आबा गैयाबाबो स्राय दस्राजोंसो रायलायगारो माथो बेलाय ओमफ्राय आब' नों मोजाङैथ' दङ ना नों खुसियैथ' दङ ना आब' बेवहाय आं बिराद गोसोखाङो दिनै मानो खुसि गैया जानो आगै दङ दे ओमफ्राय आंखौ बाद होदे आइयाथ' मोजाङै दङ ना औ नोंखौ हजों मिस खालामोना बिरादनो बाजै गोदानबो फैबावबायसो औ आदा साननि खारसन फैबायना मा आदा साननि बाजैया खारसन फैबाय आरो वाव सोरां बिराद बिउटिफुलखा माथो जोंहा बिहामजोजों बिराद समायगोन न मानोथो समाया जानोब्रा दिनै एसे मोजां दाहोदों आङो वाव एसेबां मोजां माला आफाया एकदम सियरखा आंनोनो लाबोखादों बियो ओमफ्राय जोंनि हाबायाबो बावलाना बेखायनो आफाया आंनोनो लाबोखादों बियो ओमफ्राय आंजोंथ' बिराद समायखागोन माथो बियो जोंहा हाथरखि बिहामजोजों बिराद समायखागोनलै जुरि आंथ' सानदोंमोन माथो आंनि मुंसो लागोन अब्ला मा हाथरखिनोसो लाबोदों बिखौ मानो एसेबो साननो रोंथारासै बिसोरलाय सासेनोल' लाबोबाय आरो बिदि आंबोथ' गावसोरनिनो बिहामजो जानो थांगासिनो अब्ला आंखौ सानासै मानिलाय एसेबां बासि बासा बिलाय औ सोरां बिराद समायफ्लेगोन माथो बेजों बेथ' आरो बुंबावोसो ओरैनो सिम्पोलबानो जायो होननानै बेनोथ' एकदम आंनि फिसाजोआनोखा दा नाथाय अब्लाबो आं अननानै होगोन आरोलै ओमफ्राय आरो सासेनालाय बिहामजो गिदिर ना बेथ' आरो फैनानै बावाखैना दाथ' बेबायदि हरखाबैसो फैदों बेबो बेलाय आंहा हाथरखि मामिनो एसे सिगाङावनो बानायहोखानाय आरोलै ओमफ्रायथ' बिहामजो गिदिरनाबो जागोनब्रा दाहोखाबायना आङो साननै सानथाम नांबावगोनदां दे होमबालाय बेनोबो होदो आरो बै समानब्रा माने जोंहा बेना हाथरखिना जाग्रोबाय नालाय बेनिखौ लाबोग्रोबाय आङो दे हामदों दे सोरां मोजाङानो जादों नङाबा आं नोंखौ बुंनोसो सानदोंमोन आंहाबोथ' मोनथिखायोरा दाथ' आरो सानैसो जाबावबाय बिहामजोआनो बेनोथ' आरो खाफाललै माखौबा सासेयाथ' आरो माइनावखाना जोंनि सासेयाबो बेबायदिनो जागोन आरोलै सासे गोदानजोंथ' आं मिन्थिया दासो फैनाय ना उनाव थालांबा मिन्थिलांगोन दे नाथाय खुगाया एकदम खेमसि बायदिसो बेना एकदम नों बायदि नङा होमबा आं बायदिथ' बुंजाया सोरां माने आंनिफ्रायबो एसे मा होनो बेखौ डाइरेक्ट खाबिना साला ओमफ्राय दख'नाखौबो आङो सानैनोबो गांफा मोजांखौनो बासिनानै लाबोखाबाय दाना हाथरखिनि लाबोनायखौसो फसायनानै लागारबाय आयौ बिदिसो होमबा सोरां जोंना आबायाथ' हले बिराद दद्रद' आंनि आबा सना सानसोरां बिहामजोआ हले धामाखासो माथो बेना देन्जारफ्रा मालाय गावबागाव फसायनाय नङा होमबा दा खोथाया बेसो जादों आरो जोंथ' अननाया बयखौबो समान अनो दा मेन खोथाया बेसो जादों थाङै थुङै उनथारावबा जोंखौ लास्टाव सोर नायहैगोन मोनथिया जुरि दा हनै बिहामजोखौनोबा गावबागाव फसायदों आरो लाबोदों जोंखौबा सोर सासेया अनगोनलै सोरां सोरबा सासे अनबानो जाबायलै आरो माथोबाव नायनोसै समाजारि उनाव मा फैयो आंथ' रावखौबो गाज्रि मोननाया मोना अब्लाबो अननायाथ' बिदिनोसै अनखानांसिगोन ना गावबागाव नोजोरिया नङा होमबा बेनोथ' आरो दा माथो बिहामजो गिदिरनाबो रावबो गैयानो न'खराव बेबो मावरियासो बुंदों माथो जानोलै जुरि सानैनाबो गथ'फोरना बिमा बिफा गोमाजाबायबालाय थाथोंसैलै माथोबाव आंथ' आबा सानसोरांखौथ' बेफोरबायदि सानथाराखैमोनहाय
माने एसे थाथ'बावबानो जायोमोन आरो आं बिदि सानदोंमोन लाखाथोंसैलै गावबागाव माथोबाव ने जोंहा जोंनि खालामनांगौखौल' खालामसैब्रा जायो जानायालाय हे आफायसो गैला लास्टथाराव आंनि हाबा मोनथायल'सै दे आंनि साननायफोरखौ आंनि हाबा मोनथायानो जाफुंहोथोंसैलै देनां नै मा खोथा जाखो बेलाय नङाब्रा माने सोरां आयौलै आं बुंदों आरो देनां बिहामजोफोरखौ आं खेबसेसो नायनानै लायनो मोनथोंसैलै हाबा मोनथायनिखौनो ओइद दाबो सम दंब्रा मालाबा मा जाहैयो उनाव बेनोथ' जारलाब्रा मोनब्लाथ' आं रावनिखौबो होथ'बावासोमोन दानो मेहेरा जाहैबाय घटना जाबाय गेजेर समाव बेखायसो दा सान हाबायाबो बेफोरबायदि एसेबां फसायोथ' नङा आं बिहामजोखौलाय फसायनाया फसायो अब्लाबो जाबाय दे टेनसन लानांला थाथ' होमबा दे आंहालाय आरो मा बुंबावनांगौ दं जाखो जे जायै जाबाय थाथोंसैल'लै माथोबाव समफोरजोंनो गिदिंफाबायल' थानोसै आंबो माथो खालामबावनो उफायथ' गैला आयौ जेरै फाग्लिलाय बिहामजो सानै गोजो मोनबावबाय नोङो आंसो दासो बिहामजो बायदि मोनो आंखौ जारलासो जागोनहाय जेरै बिखुनजो जानायनि फिलिंसफोरखौबो एबार मोनथिसिगोन र' आङो माथो सानाबाय थालायगोलै आसोल सानसोरां आं गोसोआनो मोजां मोनथारासै दिनै बोरैबासो मोनबाय आंखौ आयौ मा जालायखो ओमफ्रायलाय मा जानोनो आफाया हनै ओमफ्रायो हाथरखिनोबा माला लाबोलायथारदों ओमफ्राय बेनोल' लाबोबाय आरो आंनो गैया थोद गोदाव सोरावनो माथो जाखो ओमफ्राय लाबोनायालाय बेबायदि बोरै देनाय आयौ ओमफ्राय बेखौनो बोराबलायबाय नोङो मालाय गावनि बिहामजोन लाबोनायालाय माथो जाखो लाबोथों आरो नोंनिबा माने जोंहाबो बिथारनांगौ जाहैबाय नाय सना गावसोर जुदि अननानै होयोबा होबाय आरो ना नाजावबानो जाबाय मोजाङै गोसोयै बेबायदि मेगन साननाङाब्रा अब्लाबो आं गोसोआव गाज्रि मोनोना आं मा आंनि आइ आफानि अननायखौ लुगैया नामा दे रा नोंनोबो होगोन ना मालाय माथो टेनसन लाबाय थागोन नोंलाय नोंनोथ' आंसो होगोन ना ओमफ्रायो आं होखागोनावलाय माथो टेनसन नोंनो मोजांखौनो लाबोना होफैगोन आं मिथिबाय औ दे जागोन होनबालाय आंनि न'आव फैगोनबा हले खिन्थु गासैखौबो अननांगोनलै डाइरेक्टसो बुंखायो आङो नाथाय जुदि अननो रोङाबा सोलिनाय नङा मिथिबायना बिदिथ' नङा सानसोरां बेखायनो मालाबाबो आंनि बेरेखा दामावखा मोजां जानाय नङा सना मिथिबायना औ जागोन दे बुजिबाय आङो आरोथ' आं मा अना नामा अनखायोना बयखौबो थेवबो आरो ओमफ्राय रायलायखांबाय हिनजावजों औलै रायलायखांबायथ' आरो दे होमबालाय मोजाङानो जाबाय ओमफ्रायथ' मालाय नांलायनायबो जाफेरा खोमानो नोंसिना ओइ जोंना बिदि सिरियास नांलायनाय गैयालै मानो होनबा बेखौ बिराद मोजां मोनना आङो ओमफ्राय आं जेरैखि जायाना बेबो आंखौ बेबायदिनो मोजां मोनखायोलै आं फाल्थुबाबो जौ लोंबाबो फसायोलै आंना सनाया बास बांद्राय दालोंल' बुङो आरोना जौफोर लोंबाबो रिभाव एसेबां इन्ट्रेस्ट नालायसो जोंहा खाफालाव दंखायोना बेखायनोथ' आं दिनै आंनि बेबिखौ लोगो मोनबाय आरोलै वाव नाइस स्ट'रिखा होमबाथ' औ बेबायदिनो होनजाबाय आरोलै आंनि जिउसोना बियो बेखायनोथ' बिनि अनगा दायो बेलेगखौ नायनो मोजां मोनबावलासो आङो जायखि जेखि बुङा बिराद मोजां मोनलै आं बिखौ मिन्थिखादोंथ' बेखायनोथ' नोंनि आइया राजि जायाब्लाबो नोंथ' आरो बेजों दङना दाबो जेब्ला जोंनि जुलिया जागोन अब्लासो जाफुंबावगोन आंनि बे जिउ मोनसेयाव खालि बिनि थाखायल' जायगा होखाबायलै आङो रावबो जुदा खालामनो हाला एबार जागोन दे हाबाखौल' मोनजाथारथोंसै आंहा ओमफ्राय कफिखौ लोंग्रोदो दे गोसोसो जालायलांबाय बियो नांगौबा नोंनि लाभ स्ट'रिखौ खोनासंबाय थानोसै आरोलै आङो ओमफ्रायथ' कफिखौ लोंथ'ला खोमालै आङो बेलाय मा जाखो मेहेर गावनि लोगोखौनो बेफोरबायदि बाबाय आरो नोङो नङाब्ला नाङा दे आंबो लोंला थै दारमासथिनि लोगोबाबो खाथेर साथेर गैयालै आंना बांद्राय अख्राखौ बालायलाङोलै आङो दे जोंनाव फैनो आलासि नालाय बेखायनो लोंफानोसैलै आङो होमबालाय औ माथो जाखो ओमफ्रायलाय लोंदो दे जेबो नङा लोंनोनो बाथारदोंलां मानोबा गोथाव जादोंना बिदिनो आरोना मानो गोथाव जाया जानो थेंक्स ओमफ्राय नोंनि सिस्टारनि माबाफोर खबर मोनबायना गैथ'आ मेहेर दाबो खबर मोनाखै आङो ओमफ्राय माने माबा बिराद ओइ माबाफोरसो मिक्स खालामदों नामाब्रा नोंलाय कफियाव ओहोथ' मेहेर मानो बिदि बुंदों नोंलाय ओइ आं जि बोरैबा मोनबायलै मा एसे खर' गिदिंलाबायजोबखो दिनै आंखौ ओइ हायना मा मिक्स खालामानो देनाय मेहेर नों मोनायाव थाब उन्दुआना बेखायनो बोरैबा मोनदोंदां जौथारगोनलै आङो दारमास दिनै मा मिक्स खालामा नोङो कफि लोंबानो बेबायदि जाखाया आङो जौ लोंबाबो बेबायदि जाया नोङो गल्डेन हार्ट नङा होमबा नोंनिया फोथायनाय बयखौबो फोथायो नों इजियैनो नाथाय आम सरि दस्ति नोंथ' मानसिया जोबोद मोजां मेहेर मोनथिबायना मानोना नोंथ' आरो खालि सोरबा सासेखौल' मोजां मोनखायो
हाथरखिखौथ' बेसे इदि थार मोजां मोनो नङा होमबा नोङो बेफोरबायदि लाभखौलाय आजिखालि बहा नुनो मोनो थार मोजां मोननायखौ नाथाय नों मानसियानो एसे जुदालै हाथरखिखौ मा एसे मोजां मोनो होमबा नोङो मा दं बेनावलाय नाथिं जेबोथ' गैया नाथाय नों आंखौ निमाहा होदो दे मेहेर सरि बेफोरबायदि खालामनायनि थाखाय एबार मा खालामनांगौमोनलाय नै बिहामजो हा बबेयावबा थांनो ओंखारदों नोङो आयै मेहेरा माबा फन हमासै आंनो मेसेज हरदोंमोन बियो नै हा माथो लिरना हरलायखो बेलाय माबा गावसिनाव लिंहरदों आंखौ आयै मानो होनबा रिप्लायबो हरासै आयु नोंखौबो थांजानो लुगैदोंदां बेखायनो लिंहरबाय गोसोखांनानै हे बिनाबाथाय बिदिनोसै आयै ओमफ्राय जेनेबा आं थांनो ना मानोथाय ओमफ्रायो जेनेबा नोङो जेबो उसुबिदा मोनाबालाय थांदो बिहामजो ओमफ्रायो हा गावबोथ' लांफैनो हायोमोन माथो होनबा जेबो नंला दे आयै आं थांनोसै बिदिबा दाथ' ओमफ्रायो नों हारसिं बोरै बे आबा मेहेराबो ना गाव लिंहरदोंबालाय गावनो लांफैयोमोन दसे लांफैब्रबनो हायोमोन ना नांला दे आयै आरो खाथिखासो ना आं अट'जों थांनोसै नै बिदिबालाय आं आबा सानखौ थिननोसै दसे दोनलांब्रबना फैथोंसै बेनो माबि आयै साननि खोथा रायलायदों औ बिहामजो नै आं बुंदोंमोन आरो हाथरखि बिहामजोखौ दसे हजों मेहेरमोनाव दोनना फैथोंसै होननानै ओमफ्रायथ' साना आंजोंसो थांनो नागिरदोंमोन आयै माने जोङो दखानाव थांनो नागिरदों नालाय मार्केटआव आयु ओमफ्राय गावबोथ' लांफैनो हायोमोन ना आयै बिहामजो गाव फन रिप्लाय हराखैनो जेबो लिंहरदोंल' बेखायनो दसे दोनलांथोंसै नामा आबायानो आबा साना जोंहाबो थांनांसिगौमोन आयै दाथ' बोरैबावनो आरो साथामथ' बिहामजो दसे दोनलांब्रबथोंसै नों थाथ'दो न'आवनो आयै आंहाबो माने हस्पिटालाव एसे खामानि दङ ना उफाय गैया आंबो थांथारनांगौ दानो ओमफ्रायथ' नै आगै जोंहाबो दा थांथारनांगौ गाज्रि दा मोनसै अट'जोंबो थांनो हागोन ना नोङो हाबाब मासे अख्रा बेलाय जेबो नंला आयै आं थांनोसै अट'जोंनो दे होमबालाय ओमफ्राय अट' भाराया दंखायो दे आयै थाथ'दो होमबा दे बिदिबालाय आब' थाथ'दो होमबा औ दे आगै होमबालाय आंहाबो खामानि गैयाब्लाथ' आं दोनलांनो जेबो नङामोन आरोना सानानो दोनलांनो हागौमोन दा एखे टाइमावनो एखे समावनो नोंबो आंबो थांनांगौ जाबायना दे होमबालाय थांलायदो बिहामजो नोंबो थांदो दे नोंबो ओंखारलांदो हाथरखि औ दे आयै होमबा बिहामजो आबा साना बुङोब्ला दसे दोनलांब्रबखागौमोन एसेबां अख्रालाय मानिथो सरि आयै नाथाय उफाय गैया आंबो थांनांगौ ना आरो आंनियाबो इम्पर्टेन्ट खामानि दंखायो आरोथ' बांद्राय इम्पर्टेन्टब्ला आफाखौबोथ' दोनलांहोनो हायोमोन न' आयै आरो बिहामजो अके बिदिबा आंबो लेट जाबाय एसे बाय हाबाब माबायदि हिन्जाव लानानै फैखोसै आबायालाय आंनाबो डाइरेक्टसोलै रायलायनायफ्राबो खुला खुलि गैया मारैबा हारसिंनो मा सानो मायो दानो बिदिबा हाबाब देनांलाय माबायदि जागोनलै सासेयाथ' माथो गुरै रायलायथारोलाय बिहा माबा बोरैबा माथो सानबाय थालायखो सनु बिहामजोफोरखौनो सानदोंलां एसे माथो जालायखो ओमफ्रायलाय मा होनबावनो जेबो नंला दे आबा माथो बुंबावनो नोमबाजै आरो मा होनखो नोङो आबा बेथा सना मा बुंखो नोङो बिराद जाबाय दे बेबो अबेबा हस्टेलावसो दोनहैनांसिगोन बेखौबो उल्था उल्था बुंग्रा जाबाय दे आबा नोङो दिनै एसे रायलायनो थांदोंमोनलै आं खामानिखौ आयै दे आफासना आरो दाथ' नाजायाबालाय बहाथो उफायबाव ओमफ्रायथ' जबखौबो डाइरेक्ट नागिरबानोथ' मोनाना आयै गोदोहाय मोनहां जाखाथारबायमोन मा नांनायनि नों बेफोरबायदि गावनि माबा इन्टारभिउआव थांसै नोंलाय बादेलै आयै मोननांगौबा मोनखागोन आरोना सानसे हिनजावबो लाबाय दानो जाहो दाना आबा माजोंबा नोंमानाथ' थाखायानो गैखायाहाय आबा गरसेबो आंथ' नोंखौसो आसामोनहाय दाना नोंबो मायबा हिनजावसो लानानै फैग्रोबाय दे आं जाहोगोन ना जियानो जा आंनि हिनजाव आं लाबोदों आं जाहोगोन आयै बिदिबालाय ओमफ्राय इलिसियालाय बहाथो थांदों नै आबा नोंथ' नोमाखौसो गाज्रि मोनखागोन बुंब्लाबो नाथाय मोनसे बाथ्रामोनहाय माथो खोथा बेलाय आयै नोंथ' फुङावनो थाङो आबा बेलासि जाबोखायो फैनायाव ओमफ्राय बिहामजोआथ' माबा नै आं दहाय नुदोंहाय आबा माबा सोरबा सेंग्राखौसो लोगो हमदों बिहामजोआ बेफोरखौलाय मा बुंलाबायदों आयै बे खानि नङाहाय आबा आंनि मेगनजों नुथारदों आङो रायलायबाय थादोंमोन लामायावसो बाव सोरबा सेंग्राजों रायलायनो गोदोनि गोसो थोनायफोरथ' नङाना आबा
सोरबा सिनायनायबोथ' जानो हागौ ना आयै मानोथो थांना सोंहैयाखै नोंलाय हाबाब आं थांगौमानि थांबायमोन दा आबा ओइ बेबायदि सन्देह खालामबानो जागोन नामा आयै बुंखादोंमोन आं नोमाखौसो गाज्रि सानगोन नोङो हामा मोनगोन नोंनो सोंना नाया मानो आरोथ' आंनाव फनफोर दङबालाय मबाइलफोर आं खेबनासो लाबावगौमोन बेफोरबायदि गाज्रि सानग्रोनो नाङालै आयै एबा सोर सिनायनायबो जानो हानाय लोगोबो जानो हानाय नंथारा सोरबा सेंग्रासो दानि जुगावथ' बारा फोथायजायाना मागोना हाबा जानायफ्रानो खारगासिनो आबा जाम्बालाय बेखायनो नोंखौ मोजां साबधान होनदां आबा मिजिं नों सफैबाय ओमफ्राय जोंनाव सोरबा फैदोंमोन नामा हयथ' सोर फैनो जोंनावलाय ओरै फैलाय मानसिया न' सिङाव फै गोख्रै फै फै दानो फै दा थांगोन आङो आरो आथिं आखाइथ' सैग्रोना मिजिं मा बुंगासिनो आं खोनायाखै आरो नोङो माथो जाथारदोंब्रा बेयानो आबा एबारथ' रायजाखासिगोनहाय बिहामजोआ गावखौलाय हाबा गुबुन सेंग्राजोंलाय सोर रायलायनो थिनासै मा खालामबाय थादोंथाय मानसिया फन हरबाबो हमफिनासै मेहेर हो मा बेफोरलाय आरे हाथरखि नोङो सोर नोङो नोंखौथ' बुद्रुगोन आङो ओंखार बिनिफ्राय नोङो नों आंनि हौवाजों बेवहाय नोंखौथ' सोलोंबाय थानानै देखायगोन आङो नों बांद्राय देखायबाय मिथिबायना बांद्राय देखायनो कि बच्ची आंनि हौवाखौ सोलोंदों नों बेवहाय लाजि रोङि थारैथ' साबसिन जोबगोन आरो मिथिबायना मा मोनखांबाय थादों नोंसोरो मेहेर नों बिब्दिसो आंखौ मिथिया सानदों नों ओइ उथि नायनाय माबोरै हिन्दुदों नोङो आंनि आङो उथि नों आंखौ बिदि थगायनो हाया गोख्रै उथि बेबायदिसो नोंनि आखला मेहेर हाबा जानो नागिरदों आंजों दाखुदै होजोंबा मेहेर मानो उथि नोङो हाथरखि लाजि रोङि आंनि हौवाखौसो मोनबाय नोङो नाय मेहेरखौथ' आं बुंखादोंमोन मिथिबायना नाथाय गावसो आरो मा बुंदों नोङो औ बेनो सैथो नोंखौथ' जोबफ्लेजोबगोन आङो नाय नोंथ' मेहेरनावसो सोंदो दायो आंखौ बुंनाय खलाब गैया नोङो आंनि मिनि खुसि जिउखौ धंस खालामग्रा नों बायदियानो बांद्राय दम दिन्थिनाङा मिथिबाय नङाबा मा फुल पावार दं आंनाव नोंलाय सोर नोंसोरबायदि लेथ्रा गोसोनि मानसियानो मालायनि खुसिखौ नोजोर होग्राया मा खालामा नों आंनि हौवाखौ आं जेबो खालामाखै आंलाय मा खालामनो अब्ला बिनि हालोदा मानो बिदि जानानै दङ मानसिखौ फोजाहैथां आरो सोंहै आच्छा लाजिदों हौवा मा खालामनो जादों बे मा आखुनिया मेहेर नों आंखौ थगायमारबाय नोङो दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै ओमफ्राय लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसोडजों दे अब्ला बाय बाय गुड नाइट बयनिसिमबो लाभ इउ मेहेरनिफ्राय ओमफ्राय फैफिनसैलाय आरोना गाबोनफोर